बाबो जौगादे अ सन्थला ए गसाय बेथ' थफिराम भाइराससोलै मा जालायखो बेहालाय नोंखौ दखानाव लोगो मोनबाय मोजां जाबायलै आंलाय दखाननि मानसियालाय दखानाव थायाबा बहाथो थानांगौ जाखोब्रा आच्छा दे थोंजों मोनसे बाथ्रा सोंनोसै आं मा बाथ्राब्रा र' आं जुमायखौ लोंग्रोनि बाप्पा ओइ माथो थाबनानै लानायसोलै जाम्बा ससे सियान ससे बे आंनि लेपटपनि लग'खौ नुवाखै मासि जाम्बाब्रा बेनोथ' जाबायलै मा एसे बोरै जालांखोथाय मानसिया बे क्लिअपेट्रानि थाखायनो आंनि खर'आ खामानि होला मालाबा साला थिगसे बुग्लि जेलनि ओंखामसो जाहैनोसै आं गसाय हिनजाव मानसिफोरखौलाय मानो बुनांगौ जाखो हा मालै हिनजाव मानसिखौ बुनाय माने गाव गोहो गोलान्दां होननानै फोरमायना लानायब्रा गोहो दंबा हौवाफोरजों बुलायथांब्रा होद नोंनि भाषणखौ खोनासंनो फैयाखै आं होमबालाय मानोथो फैदों गोबाव थाबाय थाबा आं दानो गियानसो फोरोंगोन नोंनो मिथिबाय आच्छा दे जि खामानिनि थाखाय फैदोंमोन बेखौ बुंनोसै आं माबालै माबोरैबा गोसो थोजायोब्रा हिनजावफोरजोंलाय बेखौसो सोंनो फैदों नों आंनाव औब्रा नों बिबोनांजों आमथा गोसो थोजालायदोंमोन ना बेनिखायनो आंनोबो नांगौ नों मा जायो नों मा सेन फोनो जेन नोंखौ मानसिफ्रा इसिबां मोजां मोनो आंलाय जौ लोङो बेदर जायो खिन्थु सेनखौ हले फोना दै आच्छा सेनखौ फोनाना होमबालाय खोन्थालाय मा मुहनि लाखुमायो नों आं मुहनिबो लायालै जात फात सोंबाय थानालै जोंबायसो आं हले र' जोंथ' नाङा जायखिजाया बुंदोल' माबायदि जाबा नों बायदि आं गोसो थोजागोन मानसिफोरजों आं बायदि माने नों बायदि आरो आं बायदिखौलाय आं मा होनबावनो दा नों आं बायदि जानो हाथारगोन आरो मानो हाया नों फोरोंनाल' होलाय माबायदि जानांगौ नों बायदि जानोबा बाफ्रे थफिरामाबो दंफैयो माथो मालै थफिराम हाबानि दखना लांनो फैनो नागिरदों नामाब्रा नोंफा होननानै बुंदों मा खिथुनि हाबा बेलाय सोरनि खिथुनि हाबा बेलाय रावनिबो खिथुनि हाबा नङाब्रा नोंनि खिथुनि सोर सैमा गोसोमजों अरजानाया खोन्थागोन नोंनोलाय आं ओरैनो रिपर्टार जादों नामाब्रा आंना बयनिबो खबर थाजोबो माथो नोंलाय सोरबा क्लिअपेट्राजों हाबा जासिगोनबालाय बेसेबां सैथो खोथायालाय ओइ साला स्वाट हाबा जासिगोनखाय सिख्लाजों गोसो थोजानायनि मन्त्र बिफैदों नामाब्रा आंनाव दोद बे बुरै हिनजावजोंलाय आंलाय मानो हाबा जानांगौ जाखो लादोब्रा लादो मा बुरै मा सिख्ला हिनजाव जाबानो जाबायना बे बुरैनाव हौवा गैयाबानो जाबायना ना मा बुङो दस्ते माथो आंबो बेखौनो सानदों थफिरामनि हाबायाव आं एंकरिं खालामगोनब्रा आरो निउसावबो बिराद हाइलाइट खालामनानै होगोन आं मानि खुसियाव हाबा जानायनि खुसियाव बुरै हिनजाव मोननायनि खुसियाव नोंनि खिथुआव होननानै बुंदों ओइ खिथु खर' होनबाय थानाङालै खिथुआ बयनावबो थायो मिथिबायना नोंनावल' गैया साला गावनावल' खिथु थानाय बायदि मोनदों नामा आच्छा दे दखनाखौ नायदो होमबालाय खैना गोदान गानग्रा ब्राइडेल दखनाया नोमफाया होननानै बुंदों ओइ साला मासि नोमा नोमफा जागासिनोलै थांहरगार गागलां दानो थां थुं हरनायखौ बाथो जायखिजाया नों बायदि जानांगौबा मा खालामनांगौ बेखौ बुं मालाय सासेया सन्थला बायदि जानो थाखाय सन्थलानि ड्रेस गानलायदों साला स्वाट बे ड्रेसा आंनिसोखा आं सन्थलानि बायदि गानाखै मिथिबाय आंसो गानदोंलै दाखालि अनलाइननिफ्राय बिहरनानै बमरु आंनिखौ गानाखैब्ला आच्छा दे जाबाय जायखिजाया बुंदो नों बायदि जानांगौबा आं मा खालामनांगौ आच्छा सन्थला बायदि जानोबा औ मालायखौ थगायनो मोननाय नङा जेब्लाबो भद्र जानानै थानांगोन बयजोंबो मिनि खुसियै थानांगोन रावखौबो थगायनो मोननाय नङा बास बेनो सन्थलानि आखुआ ओमफ्राय गोसो जायोब्ला जौबो लोंनो हायो आरो बेखौलाय आं लोंखायो नाथाय सन्थला बायदि जानांगौबा बरिं जाथारा बे उपाय गैया सन्थलानि केरेक्टारानो बिदि नरम भद्र मिहि गुरै आखुनि नों बिदि जाबासो सन्थलानि बायदि जानो हागोन दा आच्छा दे दिनैनिफ्राय दानिफ्रायनो सन्थला बायदि जानोसै आं सन्थला दे फोरोंदो मोननैसो मन्त्र हे गसाय आंलाय मा रोंनांगौ जाखोब्रा आं बिदि बुंनो होआखैना नोंखौ आं बुंदोंसो दा आंखौसो आं बायदि जानोबा भद्र थाथारनांगोनलै नङाबा आंनि नखल खालामनायनि साजायाव दांगारगारगोन आं मालाय मा दांनाय दुंनायनिल' खोथा बुंबाय थायो मायाव दांनो नोंलाय मायाव दांनो आंनि मोदोमनि माबे मोनसे अंगआव दांनो नोंलाय साला बांबाय थार एसे मोजां नोंनि आखुखौ लानो फैदों उल्था आंखौसो बायदिसिना होनदों बिराद दुस्थ' जाबायलै बियो बब्र मिथिबायना बिराद दुस्थ' जाबाय सन्थलाया कास्टमार
फैनो नागिरदों हनै दावराव खालामनाङा जायखिजाया बुंदोल' मा खालामनांगौ आं आंबायदि जानोबा बिराद बरिं जागोनलै नों बेनिखायनो आं खोन्थानो रोंनाय नङा आं खोन्थानि थफिराम बुं सन्थला बायदि जानोबा मिहि गुरै जेब्लाबो मानसिखौ नुबानो मिनिस्लु बयजोंबो गोदै गोदै रायलाय बयखौबो अन बास जाबाय आच्छा दे थोद मा सिगिलाबायोब्रा आया गावहानो मिनिस्लुनो खोन्थानानै माबा सिगिनायसो नुबायनो सबबो गाज्रि सोबा जागोनलै दानो बिदि सोबाला खालामनो नागिरबा नोंलाय बोरै सन्थला बायदि जानोब्रा हायालै नों आच्छा दे मोजां जानोसै आं आच्छा दे थांनो थां ओइ सन्थला नों बायदि जानोसै आं दिनैनिफ्राय ए गसाइ बे थफिरामनि खर'नि थफिखौ बख'नानै होबासो मोजां जासिगोन बायदि मोनबाय आं दस्ति आंबो बेखौनो सानदोंलै मानसिखौ मालाबा रागाबो जोंनो ओंखारो अननोबो ओंखारोलै माथो बुंबावनो बे थफिरामखौबो ओमफ्राय मानोबा फैदोंमोन दुमफावनि थाखाय मोनसे गस्ला लांनो फैदोंमोन आं दुमफावनि थाखाय दोनखादों आं दा मोनायाव हैनो सानखादोंमोन आच्छा होमबालाय नों दा मोनायाव हैदो नामाब्रा अफिसाव थांना फैब्रबनि आं खामानि ओंखारलायबायनो आर्जेन्ट दे जेबो नङा आच्छा बे दाउसो देलाया मोजाङै जोथोनै लादोंना लायाखैब्रा दुमफावखौ फन हरनि र' हेलौ दुमफावा मोजाङैनो दङ ना ओहो गैया बहा थांखोथाय आं नागिरनानै मोनाखै मा दुमफावा गैया आं दुमफावखौ नागिरनानै मोनाखै बहा थांखोथाय बारिफोरथिं दंहैयो खोमा आं नागिरहैनि बालनि दुमफाव जाहरबाय थागोन गावनिसो फिसाजोथां बालथां जोंनो सोंखाबाय आं बे सन्थलाखौ दुमफाव नोंनि बिदि रायलायनायखौ आं एसे बुजां जादों आरो नोंथ' मावा दाङा जिराय जानो मोनोहाय गोसो जाबानो गाइखेर गोसो जाबानो ओंखाम बेनिखायनो दुमफेफे जाथारबायहाय नोंनो आङो देरबाथाय ओंखामखौनो खम जाहोगोन मिथिबाय दा नोंनो मोनसे खामानि होनि आं मैयानि बायदि मोजां मबाइलखौ हमनानै होलायदो आं दिनै माने एसे मोसानि आरो मिथिबाय दादा मबाइलखौ मोजाङै हमनानै हो नङाबा आंजों आहार जानाय नङा मिथिबायना आहार जानो लुगैदोंबा आंनो मबाइल हमनानै हो मिथिबायना मा जाखो दाउफोरनोलाय मानो आदार होआखै आं माबोसे दाउखौ नायनो दे नै बेसेबांबा गिदिर दाउ मासे दङ बेखौबो नायनांगौ आरो दाउफोरखौबो नायनांगौ आयो गावनि फिसाखौनो दाउ फिसाजोंसो रुजुबाय होमबा नों बेनोबो आदार होबाय थानांगौ ना गेजेर आरो बिनि सायाव नोङो फिसा जगार खालामनो होनानै फात्ताखौनो लाया बाला दालाय माथो फिसौखौ बायाबो मालाय बुरैफोरा नुबायना फिसौखौ बायै बेसे मानसिफोरनि न'फोराव थाङै साहा लोंहैयो गय जाहैयो मानसिफोरखौ रायखुमायो बिहामजोफोरखौ रायखुमाहैयो नोंलाय मानो बिदि खालामा दे हाब आंलाय बिहामजोखौलाय मानो रायखुमानांगौ जाखो आयो बाला रायखुमाया जाबाय नोङो आंनि सिगाङावसो नों बिदि बुंखागोन सिंथ' रायखुमायो ना होमबालाय नोंबो आंखौ रायखुमायो खोमा आरो आंलाय नोंखौ बुंखायो दा आंना बिखुनजोआ थगायसुलि होननानै फिसा जगार खालामनो होनानै फिसौखौनो बामला होननानै बुंखायो आंथ' आंनाव लाखुमालि गैया मिथिबाय आं नोंनि सोमोन्दै गामि बयनोबो खोनाखायो फिसौखौनो बामथारा होननानै ओमफ्राय नों बुंदो आंनि सोमोन्दै मा खोन्थायो आंलाय मानो नोंनि सोमोन्दै खोन्थानांगौ जाखो बिहामजोखौलाय बिखुनजोफ्रा बिहामजोफोरखौ गामि थांनानै रायखुमायखायो दा अबयसे खायसे बिहामजोफोराबो गावबा गावनि बिखुनजोखौ रायखुमायो आं हले रायखुमानायालाय नोंखौ मानो होनोबा नों बम्बरनि बिमा नालाय आंनिबो बिमा बेनिखायनो नोंखौ गोसो जाबाबो रायखुमाया नाथाय नों आंखौ दुखु होदोंना फिसौ जगार खालामनो खोन्थानानै फिसौखौनो थाल लाया बेनिखायनो आंनि बिखाया गुलुब गाबो मिथिबाय जागोन दे बांद्राय बुंबाय थानांला हैनोसै आङो दाउ आदारखौ फिसौ बिनानै दा फिसौखौबा लानो बादों भिडिअ लानांगौआ बावदोंसो दे जोंहा दामदो दामदो दे फिसाखौ बेफोरबायदि मबाइल
मिथिबायना नोंखौ बिराद बरिं मोनखाबायमोन आं दुम्फावखौ सोंहरबाय थानायनि नोंनि फिसाजो नामा हो नों दुम्फावखौ बानायदों नामा दुम्फावखौ बानायनायाव नोंथ' गैयामोन ना आंसो दङमोन आरो बमब्रमा नोंलाय गेजेरावलाय मा जाखांबाय थायो दुम्फावा आंनि फिसा आं दुम्फावखौ सैमा बिमा बायदि केयार खालामनो रोंखायो मिथिबाय मानो होनोब्ला सैमा बिमाया सैमा फिसाफोरखौ जेरावबो थांहोआ थांबाबो खबर लाबाय थायो मिथिबाय बेनिखायनो आं सैमा बिमा बायदि जाबाय आं बांद्राय बुंबाय थानांला दा नोङो थांदो दे मोजांनि बाथ्रा आं एबार कल खालामनानै सोंहरबा मोजां रिप्लाय हरनोबा हरलै बेवहाय दखान बन्द खालामलायना फैदों आं मा आं नोंखौ लिंहरदों आरो आं नोंखौ लिंहरदों ओइ मानो थांखो आं नोंखौ लिंहरदों ना ओइ सन्देला खाफाल जिला सरि भिडिअखौ नायनो बावदों आं नायनोसै मबाइला मोजां जाथारबायथ' आरो बिराद मोजां खामानि मावथारबाय नों थेंक इउ दुम्फाव न' सिङाव थांनानै बिसनायाव उन्दुनानै आरामसे इडिट खालामनानै आपल'ड खालामनोसै आं थाइबानि लारु दुलुरखौसो गोसो थोबायना आङो ओरैनो गेदेमाफोरा बुंमाराखैलै गोसो थोनाया नागिरलायनाङा हारसिंनो जायो होननानै आंलाय माथो दुलुरखौ गोसो थोनाय नोजोरजोंनो नायफेराब्रा माब्रै आंनि गोसोआ दुलुरनि थाखाय दुब मावखोब्रा आंनि फास्लाबा दुलुरसो नामाब्रा आंथ' अखाफोरखौसो गोसो थोयोमोन अखाफोरनि आखाइखौ दांनाय समाव मालाबाबो बिखाखौ दुब गाबनायखौनो मोनाखैमोन बे दुलुर फाग्लिनिखौसो मानो बिदि मोनखोब्रा बोरैबा मोनजोबबायलां गुजिब्रै ओइ मा साननाय फारिल' सानबाय थायोलै नों मा होनोब्रा बिदा सानखान्थि मास्टारा जोंखौ मोजाङैनो थांनानै थानो होला मानि थाखाय नङिनि हिसाब किताब लाहोबाय थायो माबा माबि जिथो सेबाय होलाबाय थायो सानखान्थि बानायनो रोङाबा थिगसे थाफ्लियाव बुयो साननाय फारि रोङाबा थिगसे खर'आव थेरलायो आं सानखान्थि मास्टारखौ बिराद नायनो बाबायलै अबेसे सानखान्थि मास्टारफोरनि मेलेमा एसे घला जाखायो बांद्राय हिसाब किताब खालामबाय थानायावनो दिमागानो गला जाजोबो बिसोरना बेनिखायनो एसे कें जायो सानखान्थि मास्टारफोरा आंबो गोदो स्कुल टाइमाव सानखान्थि मास्टारखौनो बांसिन गियोमोनलै माहालानोलाय बिदा आरो सानखान्थि साबजेक्टखौनो सैथारालै आं बिदा आं बाबायलै बिदा आं बाबाय मा खालामनो फंबाय सानखान्थिनिफ्राय नों मालाबाबो बारग'नो हायाब्रा आरो बे सानखान्थि फोरोंग्राफ्रा मासे राखें रुखें जायोलै मिनिनाय होननायाथ' बिसोरनि खुगायावनो थाया गुसथियावनो गैया खालि रागा जोंनायल' ओइ सानखान्थि मास्टारफ्रा नायदोंबा आंखौ रागा जोंनाङा दै माने जोंसो नुयो नालाय नोंसोर नुवाना गावबा गावखौ आंखौ गाज्रि मोना दे मायाव थादोंमोनलाय दुलुर बे दुलुरखौ आं मानो गोसो थोखो आंथ' दुलुरखौ गोसो थोनो गोसो जायाखैना दुलुरनि आखाइखौ खेबसे दांनो मोननायमोनब्ला हेलौ आं थांगासिनो दङ नों आंखौ कफि केफेआव नेनानै थाबानो जाबाय आनै एमाव राजा सोरबाफोर बहाबाफोर थाङोब्ला उनथिंजायबो गाबज्रिनो हामानो हाबसोगोन जायो होननानै नों मिथिया नामा बादेलै बहा थांनांखादों सोर सेंग्राखौ लोगो हमहैनो नागिरदों नों लाजियाबो नामा बिमानैखौ बिदि सोंनो आं नोंनि बिमानैसो मिथिबाय आंखौ सनमान होनोबा हो आलानै आं नोंखौ सनमान होखायोना जियानो जादोला मोनसे बाथ्रा सोंनो आं सोरखौबा मोजां मोनजेनबा माबायदि मोनोलै सोब्बागासिनो सोब्बा जागोन आंजों आंखौ सोबाबा नोंनि बयफ्रेन्डआ साबेसे बेखौ खोन्थानानै होगोनब्रा आं आफानो होमबाना नों रायजागोन जानला मानला बुंलाबाय नोङो आंनाव बयफ्रेन्डआनो गैया सिख्ला जानानै गैया थायो नामा जायखिजाया खोन्थादोब्रा सोरखौबा जुदि मोजां मोनोबा बिखा बिख्लोआ माबायदि मोनो प्लिज आनै आंनि फेभरेट आनै जों सोरखौबा जुदि मोजां मोनो बुहुमखौनो समायना मोनो आरो खुसियाव थाबाय थानो गोसो जायो जेब्ला जों सोरखौबा मोजां मोनजेननो लायो हारसिंनो मिनिनो गोसो जाबाय थायो आरो बिनि खोथाखौ साननानै हारसिंनो मिनिस्लुनोबो ओंखारो जेब्ला बियो खाथियाव फैयो गोसोखौ दुब मोनो जाबाय नों बिराद बिजिरनानै बुंबाय थां बहा थाङो आच्छा बारु थाइबानि लारु दुलुरखौसो गोसो थोबाय आं दुलुरनि खाथियाव थांनानै बुंहैनायनि आं साला फाग्लिया आंनि मेसेजबो नायाखै फनबो थिखोआखै बिनिखायनो न' खाथियाव थांनानै दुलुरखौ रायदावहैनो मा आं नोंनि खोथाखौ मानो फोथायनो गुबुननि खोथाखौ फोथायगोन जिबौ गोसोमनि खोथाखौ फोथायगोन थेवबो नोंनि खोथाखौ फोथाय आं हापां लोगो हमफैलाय आंखौ बिराद गिदिर खोथा दं नों आंखौ लोगो हमफै आं नोंखौ मानो लोगो हमहैनो आच्छा नोंबो आंनि न'आव फैयाबा आंबो नोंनि न'आव थाङाबा बादुला सगाव फै बिराद गिदिर खोथा दं जागोन दे मा होनखो मादै हापाङा बिनि खोथाखौलाय माथो होनो जेब्लाबो आंनि इज्जतआव आंनि मान सन्मानाव दागोल' होनो नागिरबाय थायो बे हापाङा आंनि जिउनि मोनसे सनि ग्रहसो मिथिबाय माथो नोङो हापांनि फिसाजोनि आखाइखौ दांदोंनो हापाङा बेखौनो लानानै आंनो खोन्थाहरदों आंलाय माला दांनांगौ
नोंनि आखाइखौलाय आं दाङाखैनो आं सानखाथारदोंमोन नों गुबुन सिख्लानि आखाइ दांबाबो हाफांनि फिसाजोनि आखाइखौ दांनाय नङा मानो होनोब्ला बे न'खराव ना आंनि फिसालाया हाफांनि फिसाजोजों रायलायगोन ना हाफांनि फिसालाया आंनि फिसाजोजों रायलायगोन बे न'खरजों आरो हाफांमोननि न'खरजों मालाबाबो खुरमा बाहागि जालायनो मोना मानि थाखाय मानि थाखाय आं हाफांजों खुरमा जानो गोसो गैया बास आच्छा थारमाने लारु मा नों हाफांनि फिसाजोनि आखाइ हमदोंमोन नामा आफा आंलाय मानो हमनांगौ जाखो नोंनावबो आंनि थै दङ ना बेनिखायनो एसे दाउट जालाबायो आं आफा मिसाखौ मा बुंनो आं हाफांनि आखाइनि फिसाजोनि रेखाखौसो नायदोंमोन आं माबायदि होनना वाइला नंमारगौसो होमबा आफा आं ओरै मिनिंखौ लानानै दाङाखैब्रा मा ओरै मिनिं बेलाय माने ओरै थोरै मिनिंखौ लानानै माने बायदि नोजोरै नायनानै आं आखाइ दाङाखैब्रा माने मारै नोजोर मारै थोरै नोजोर बेलाय मा बुंनो सानदों आफा माने आं बेखौ ओरै साननानै नायाखैलै बिनि आखाइखौ मा ओरै साननानै मोजाङै बेखेवगोन ना आं माने ओरै साननानै नायाखैलै होद साला मोजाङै बुजाय नों हाफांनि फिसाजोखौ गोसो थोदों नामा तबा आं हाफांनि फिसाजोखौ मानो गोसो थोआखै आं गोसो थोनोबो नाङा गोसो थोबाय होनबा गोदोनि हिन्दी फिल्मनि एक्ट्रेसनि बिफा अमरीश पुरी बायदि जानानै जेब्लाबो हेंथा होबाय थागोन आं गोसोआव लाखा आंहा दुलुरखौ लानानै सिन्था बिहा माबा गावनि दुश्मनखौ लानानैसो आंनि सायाव जाबसिननो नागिरदों बिफायाबो जे आरो क्या होगा देखा जाएगा दुलुरखौ लोगो हमनो थांबाय पड़ेगा बे अम्माया बहा थांलायखो दे दुलुर नोंखौ माथो एमाव राजा गोसो थोयोना थोलायखौ थांनोबा थां नों आंनि खाथियाव फैनाङा एमाव राजानि गार्लफ्रेन्ड अबेनिफ्रायबा मोखाथां माथां फैनानै आंखौ एमाव राजाजों एदावफैदों जायाफ्रामानो एन्दे आखाइखौलाय मानो लाखोमालायखो आं नोंनि आखाइ दांनो फैयाखैना गिनाब्रा आंखौ आं मोसानो हाना नोंखौ बारसिननो मानो फैदों नोंजों रायलायनोब्रा दान्दिसे सम मोनगोन नामाब्रा आं रायलाया माथो नोंजों आंहा अमा नागिरदों आरो आंबो नागिरफाना होगोन ना नोंनो अमाखौ एसे रायलायनो फैलाय मानो रायलायनो ओइ आंखौ गिनाङाब्रा आं नोंखौ जायाना नों जाथावथावबाबो जायाब्रा आंखौ जानला मोनला बुंनाङा जोजागोन आंजों खुगायावनो मानो जोलाबायनांगौ जाखोब्रा आइथिंफोरखौ फुटबल जोनो थाखायसो बायो मिथिबाय ओमफ्राय थाबायनो मानसिफोरनि खुगायाव जोनो थाखाय नङा आच्छा थारमाने लारु जियानो जाया मानो नोंजों रायलायनि आं नोंनि आखाइखौ दाङा समायखिरा लायो आं नोंनि आखाइ दाङा आं नोंखौ फोथाया मानो फोथाया जानांगौ जाखोब्रा आं नोंनि आखाइखौ दांबाथ' आं दाबो हायोब्रा नाथाय आं जेन्टेलमेन ना नै नों हेन्डिमेना नों जेन्टेलमेन नङा माथो नों जि मुङै आंखौ गाज्रिरा मानो ब्रा नोंजों दसे रायलायनि मानो रायलाया नों आंजों आं नोंनि दाखालि आखाइ दांनायखौनो इसेबां गाज्रि मोनबाय ना आं नोंनि आखाइखौ दांनो होननानै दाङाखैब्रा दुलुर नों जौ बथल होनायाव बोरैबासो दांफ्लांदों नों गुन्दा मानसिखौ आं फोथायाखै आदे नों सिख्लाफोर गोसो थोसोयो नोंखौ आं फोथाया आइला मा होननानै आं नोंखौ बुजायबावगोनलै फैब्रा नोंजों आं मोनसे जायगायाव रायलायहैनि आयो बेलेग जायगायाव लांबावनोसो ओंखारदों नों थाङाबो माथां दावराव दावसि जायगायावसो लांगोनब्रा बबेबा हाग्राबारियाव लांगोन सानदों नामाब्रा आंखौ आं इसेबां गाज्रि नङाब्रा नों साननाय बायदि आं नोंनो माबा मोनसे खोथासो खोन्थानो सानदों मा खोथा बिनिफ्रायनो बुं माने आं नोंखौ ना गोसो थोदों दुलुर गोसोनि खोथा बुंनासो फैनानै होलायबाय नोंनि आखाइखौ दांनो बिलायबाय नामा बियो एमाव राजा बांद्राय गुन्दा जानाङा बिमा बिफानो खोन्था जागोन होमबाना नों थिगसे रायजागोन आच्छा आंनि आइ आफायालाय नोंनि खोथाखौलाय मानो लानो मानि लाया सोमोन्दोआवथ' आं नोंनि बिब'बावसो नोंलाय मालानि आंनि बिब' जाखोब्रा आरो नोंलाय आंनिलाय माला खुरमा जालायखो मानि खुरमा जाया जोंहानि आइजों नोंसा आइजों बिब' बिनानाव नङा नामा बिदि हिसाबै जों बिब' फंबाय जाया नामा वाइला नंगौथ' आरो नों आंनि काजिन सिस्टारसोथ' आरो दिनैसो बोरैबाबा सोमोन्दोखौ मोजां नोजोर होफ्लांदों आं जियानो जादोला मोजांनि बाथ्रा आंखौ बिदा लिं नोंसो आंखौ बिब' लिं नोंसो आंखौ बिदा लिं नोंसो आंखौ बिब' लिं आं नोंनिफ्राय सिगांसिन जोनोम जानाय दै नङा माथो नङा आं नोंनि उन्दैबाबो आं नोंनि बिब'सो आरो खोनासं आंनि लोगोखौ डिस्टार्ब खालामनाङा दुलुर थौदो थांनोसै आं अमा नागिरदों थौ सानैबो नागिरगोन साला बे जोंलारिया गोसोनि खोथा बुंहां जानानै फैनानै होलायबाय दुलुरनि अमा गोमादोंना अमाखौ नागिरना होनानै गोसोनि खोथाखौ फोरमायनोसै आं जि जायो जाथों आंखौ मोजां मोनो मोना बेनि खोथासै दावदै नों सफैबायना आच्छा दे हाबबोदो होमबा हेल' जाथि नों गोबाव जाबायमोन नामा बारा गोबाव जायाखै जिराय नों बिहरनाय बायदि आं प्रजेक्टखौ बानायनानै लाबोबाय जाथि आंनि थाखाय प्रजेक्टखौ बानायना होफैनायनि थाखाय मानो होनोब्ला आं नोंखौ फोथायखादों इन्टेरियर डिजाइनआ जोबोद मोजां ना बेनिखायनो आं नोंनोसो हरखादों आंनि सायाव फोथायनायनि थाखाय थेंक इउ जों
गोबाव जायाखै आं नोंखौ खामानि थिनबायबो आरो नों आंखौ रागा जोङाखैथ'? रागा जोंबा आं बे प्रजेक्टखौ बानायनायानो नङामोन। जेबो नङा दे, जोंनि रायलायनायाथ' सप्तासेयानो जानोसै, गोबावानो जाबाय दा। सप्तासेखौ नों गोबाव होननानै बुङो नामा? जों मालाबाबो लोगो मोनबाबो रायलायनायानो जाया। दाखालि नों आंनो फेसबुकआव नाम्बार बिहरामोनब्ला जों रायलायनायानो जानाय नङामोन। बोरैबा नोंखौ फेसबुकआव नुसनबाय, एड खालामहरबाय, फाइनालि नों रिप्लाइबो हरबाय। गोजोननाय मोनबाय बेनि थाखायनो। गोजोननायनि थाखायनो आं नोंनो प्रजेक्टखौनो हरबाय मिन्थिबाय बानायनो। थेंक इउ प्रजेक्टनि थाखाय। जागोन दे, नो प्रजेक्टआ। थेंक इउ स' माच आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। थेंक इउ बुंलायनाङा दे। आच्छा दाउदै, मा लोंगोन नों, कफि ना सा? नों जेखौ लोंगोन आंबो बेखौनो लोंगोन। आच्छा वेटार, कफि मोननै लाबोलाय। लांगौ सार। जाथि, आं नोंखौ मा सानोमोन मिथिबाय ना? बिराद दुखा अहंकार गोसोनि मानसि होननानै सानोमोन। दा नोंजों रायज्लायनो मोननानै सानबाय नों जोबोद मोजां मानसि। बेनिखायनो जों मालाबाबो मालायनि लुक्सखौ लानानै बा महरखौ लानानै आखलखौ बिजिरग्रोनो नाङा जेब्ला जों बेखौ पार्सनेलि लोगो मोना। नंगौथ' आरो नों जोबोद मोजां बाथ्रा बुंबाय। जोबोद मोजां मोनबाय। आच्छा हापां, बेसे गोबाव जागोन? नुबाय दा बे अमा राजाया देलाय सोदों खोमा दाबो मोनफैया। बारा गोबाव जानाय नङा। आं बेनो माबा मोनसे खोन्थानांगौ आरो बेहाबो माबा मोनसे दङनो आंजों खोथा रायलायनो। नोंसोर खोथा रायलायनोसो नागिरदों ना नांलायनोसो नागिरदों? सब समावबो नांलायो नामा? नांलाया दिनै। नोंसोर सानैखौ हले आं बिराद फोथायनो गोब्राब मोनो। आरो दा नोंसोर नांलायनाङा मिथिबाय। आं नोंसोरनि नांलायनायखौ बोखाबाय थानो हाया। जागोन दे जागोन, आंनि थाखाय सिन्था लानाङा नों। आं बेजों दसेल' रायलायगोन। हेलौ, मा होनखो? लेबारफोरा खामानि मोजां मावाखै? आच्छा र' आं थांगासिनो। हापां, आं थांनांसिगोन। लेबारफोरा एसे धरना होगासिनो दङनो। मा जादों एसे खबर लाहैनि आं। दा नों नांलायाबानो जाबाय। जागोन दे नांलाया, आरो नांलायनांगौबाबो गिनांगौ गैया दे, आं दंखायो। हारसिंनो हाखायो बेखौ हेन्डेल खालामनो। हेन्डेल खालामनो हानाय हायैनि खोथा नङालै। बे पाब्लिक प्लेसाव मानसिफोरनि गेजेराव नोंसोर नांलायगोन नामा? आच्छा दे, आं थांनोसै। बे अमा राजाया मानो दाबो फैयाखै? बियो खोब देलायसोदों खोमा। सैथाननि नाम लादों, सैथान हाजिर। गारिखौबो मोजाङै पार्क खालामनो रोङा पाप फिसा। माले हापां, एसेबां आंखौ रायखुमादों गोजानालागि खोनाहैलादों। जाबाय दे जाबाय, बांद्राय बुंनाङा। आच्छा, मानि गोसोम गाननानै फैदों? थाइगान्थ' गेलेनो थांनाय माथां बहाबा WW गेलेहैनोसो नागिरखो ना बहाबा बक्सिं खालामहैनोसो नागिरखो नोंलाय? ओइ, आंखौ जानला मानला बुंनाङा। आरो खोनासं, नोंनि नोंसालाया ना आंनि फिसाजोनि आखाइखौ दांदों। मोजाङै बुजायनोबा बुजाय, नङाबा नोंनि फिसालानि आखाइखौ दानस'गोन आं। बेखौसो कमप्लेन होनो फैदों नामा नों? हो? लोगोजों लोगो एसे दांलायलायदोंब्रा। गाज्रि नोजोरै दांलायलायाखैनो। एमाव राजाया नोंनिसो फिसाला, बेनिखायनो फोथायनो गोब्राब मोनो आं। आच्छा, बेखौसो बुंनो लिंहरदों नों। ओमफ्राय नोंलाय मानो लिंहरदों आंखौ? बुं माबार। माबा, आंनाव कमप्लेन फैदों। बे मेसिननि जिफोरा जि गिदिर गिदिरथारनो। फिसा खालामनानैबो गानजाया, थननानैबो गानजाया। थननानै गानबाबो जानजियाव बुद्रां, बिखायाव बुद्रां जानानै थायोनो खायसे खायसे दखनाया। बेनिखायनो सिख्लाफ्रा हायथु सिख्लाफ्रा आंनाव कमप्लेन होफैदों माने। दखनाखौबो एसे फिसा साइजनि दानो थाखाय। माखासे अइभिंनि मालिकफोरखौ सिनायोबा नों खबर लालाय। आंलाय मानो खबर लानांगौ? नों आइजो माहारिनि सेक्रेटारि नङा नामा? आइजोफोरनि दायित्वआ नोंनावनो दंजोबो ना। बेनिखायनो दखना फानग्राफोरखौ एसे बुंदोब्रा, जाहाथे दखनाफोरखौबो एसे फिसाबो दायो, गिदिरबो दायो। लोदोफोरनि थाखाय लोदो, एसे गाहायफोरनि थाखाय एसे फिसा, गोजौ रान्दिंफोरनि थाखायबो बिसोरनि थाखायबो जखानि दखना। बास, मोनसेल' डिजाइननि दखना थाबा गाननो उसुबिदा जायोनो। खोथायालाय नंगौ, नाथाय बेफोरबायदि खोथा बुंनांगौबा दखना बेफारिफ्रा आंखौसो रागा जोंगोन माथो। मानो रागा जोंनांगौ? कास्टमारफोरा बुंनाया माबा गाज्रि नामा? दखान हटेलफोराव थांबा कास्टमारफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुङो। कास्टमारफोरा जानानै मोजां मोनदोंना मोनाखै बिनि रेटिं नागिरो। 5 स्टार हटेलफोरावबो, बिउटि पार्लारफोरावनो थांलाय। नोंसोरथ' बिउटि पार्लाराव मेरला थाङो। बेवहायबो रेटिंनि थाखाय बेसेबां हालाय हाफाय जायो मोजां रिभिउ मोननो थाखाय। थिग बिदिनो नोंसोरबो दखनाखौ फैसा होनानैसो गानो नङा होमबा? बेनिखायनो नोंसोरनि सुबिदा मथे नोंसोरबो बिनानै लादोब्रा। आंनाव रावबो दखना बेफारि सिनाखि गैया। आरो खायसे दखना बेफारिफोरनि खुगाया ओरैबायदि गाज्रि, ओरैबायदि रुद, रायलायनोनो बायो आं। दखानफोराव बायनो थांबाबो मोजांखौनो रिसपन्स होआ। बेनिखायनो माखासेफोरा हारसाफोरनावसो बाहायो। एटलिस्ट बिसोरो एसे गोदै राव बाहायो। नाथाय जोंना बर'फोरना खाब्रां खुब्राङानो जोबनो रोङा माथो। बेबो नंगौलै, जोंना माबा मैगं बेफारि, दखना बेफारिफोरनि खुगाफोरा एसे खारां खाथांलै, एसे गोदै जानांसिगौ। खायसेया बिराद मोजां थायो, गासैखौबो बुङाखै। खिन्थु खायसेया दा बुंसै। बेफोरखौ साननो गोनां बाथ्रा। नाथाय नों आंजों बुंबा जोंखौसो उल्था गाज्रि मोनगोन। बेनिखायनो बर'निख्रुइ हारसा, बांगाल, बिहारि, मारवारिफोरनि दखानासो बांसिन गिदिर जागासिनो। खुगायाव सिनि सोनानै लानो खोन्थायो आं बिसोरखौ। सोनानै लाथाराना। खायसे मादै आयंमोना बुजिथारालै। खायसे मोजां थायो। आं गासिबो दखना बेफारिखौ बुङाखै। बिदि होननानै दा आंखौ दखनाजों खानो बुनो नागिराबानो जाबाय आरो। गासैखौबो होनाखै दै, खायसे बिराद मोजांबो थायो। जाबाय दे, आं बुंनो नाजागोन। ओमफ्राय नोंनि फिसालाखौ मोजाङै बुजाय, नङाबा दिगदारसो दं। मानो? आंनि फिसालाया सेंग्रा देरफुदों, मालाय लोगोजों लोगो ओरैनो आखाइ नायलायदों। बेवहायलाय मा जादों? गाज्रि खामानियानोथ' मावाखैना। बेफोरनिफ्रायनो स्टार्टिं, मिथिबाय? हे गसाइ,
मानो दावराव दावसि जाबाय थायोब्रा नोंसोरलाय हामाना बेफोरबायदि दावराव दावसि जानो बिसि फिसाय बायदि नांलायलायबाय थायोब्रा नोंसोरलाय नोंहालाय दिनैलाय मा एसे गुरै जादों जानो मोदाय लोगो मोनाखैथ' ओम शान्ति हरि ओम बिदि दा बुंब्रा मानसिफ्रा जेब्लाबो मोजां जानांगौ गोसोखौ थाजिम लाखिनांगौ रागाजोंनो गोसो जादोंबा गोलाव हांबोनांगौ आरो मिलायनानै थानांगौ मानो होनोबा मानसिनि जिउआ थास'लायनि जिउ दानो दं दानो गैया बेनिखायनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ मिलायनानै थानांगौ सानसेबाबो थैखानांगौ